pasado. लोगोफोर गासिबो फेमिलिफोर गोजा खाना जाफैदों। ये ऑर्गेनाइजर मैंने फ्लिपकार्ट से परचेज किया। इट इज रियली वेरी गुड, काफी स्टडी। नै बे जाबाय गासिबो फिसाला फिसाजोफोर लोगोफोर नै। दे बाबुनियाव नाय। दे बाबु दे। नै बाबु नै मबाइलाव नाय। हेलो बाबु। दे नाय इयाव नाय दे। सनाफोर हेपि निउ इयार। सनाफोर हेपि निउ इयार। लोगोफोर गासिबो फेमिलिफोर गोजा खाना जाफैदों। ये ऑर्गेनाइजर मैंने फ्लिपकार्ट से परचेज किया। इट इज रियली वेरी गुड, काफी स्टडी। लोगोफोर ओइथिं बेदर सावनाया जागासिनो आरोखि लोगोमाखै आरो बेदर सावगासिनो दङ। ओमफ्राय ओरैजाय नै रानियाव आं भिडिअ'सो लादोंमोन। साफायनोसै लोगोफोर जोंनिया ओंखाम राननाय खामानिया जाबाय। दा फिसाला फिसाजोमोन ओंखामफोरखौ जाहोग्रोनोसै आरोखि नै ओरैजाय पापर दालि। ओंखाम जानाया मा जाखो नोंसोरलाय? एला बथल दंखायोना दैया जारलालै इसोरजों। नै लोगोफोर बोरमा बेदर दे हायना हो दे गासिबो जायो दे। आजाया ओंखाम जादों नै लोगोफोर। अ मेक्स राजा मेक्स जादों ओंखाम पापर जादों। अ दे दे दे। आजायालाय सासेया बेहा उन्दुबायसो। ओमफ्राय दिप्ताना मा जाखो ओंखाम जाला? नै जा बिथाङाबो ओरैजाय ओंखाम जाबाय आरोखि ना लोगोफोर जाहोगासिनो बिसोरबो जाहोग्रोबाय आरो ना बिसोर जाखांबाथाय जों दा जानोसै। लागाव हेपि निउ इयार लोगोफोर। आजा जादे आजा जादे जादे। नै लोगोफोर सानाबो गोजा जारें जाबोहांबाय ओंखाम जाखांनायजों। आं स्टेन्डखौ लाबोनो लगारबोबाय। आंहाबो स्टेन्ड नांगौ बायबाय। स्टेन्डखौ लाबोनो लागा
Lagau. Lagau. Uma नै लोगोफोर अमा सावनाय सालाद मुला थाइबें बिर गोथाव लोगोफोर नै एखेबारे वाव नै पापर ओंखाम जोसा फान्थाव एवनाय दालि नै आरो दंबावसो नै बोरमानि बेदर लोगोफोर नै वाव सुपार खाथार रंजा राननो माबा नांगौ खोमा बेदर नांगौ खोमा हो जा दै गोलैखो ना माखो दासो फिसाफ्राबो इन्टारेस्ट जादों नै नै लोगोफोर दा गेदेरफ्रा जानोसैलाय दा जों जानोसैलाय आरोखि लोगोफोर नै गथ'फोरनो जाहोखांबाय ओमफ्राय दा जों जानोसैलाय जाखांनानै इन्जय आरोखि ना लोगोफोर ओइ लोगोफोर माबायदि मोनदों दिनै पार्टिखौलाय बरियाना ओ बिबार गई खानाय नोंनि कलेज कपा हेमा मालिनी केटा खिलि खेबनाय नोंनि सिमला बाजारनि गानो नोङो गान गोसानि जोंथि माथि बम्बे दायो ब्लाउस गस्ला आगै ब्लाउस गस्ला आगै ब्लाउस गस्ला
जाबाय लोगोफोर मोनालायबाय आरोखि ना जाबाय माने जाखांबायानो आरोखि ना बे जागासिनो माखासे आरोबाव ओइ